Tahu bilai nasi nalai kita nih. Masih Boria video vlog lada nonggal. Boria daudi di Boria yauna jasihin mana ada sasia horden. Ada sasia horden kagak sini dengan ada sasini pagan. Boria mula bibar. Daudi di Boria yauna jasihin logoसे. आंनि दिनैनि ब्लगानो जाहैबाय मैगं खानाय मुला बिबार खानाय दावदैदो एवना जानाय समायना रमायना मैगं बारि लामा लोगोफोर नै दिनैनि ब्लगानो जाहैबाय नैबे आदैनि मुला बागानाव ओरैबायदि बिबार बारनानै दोङोमोन आदैदो लोगोसे लोगो नांनानै खाबाय फैसाखौ बायदि लांसै मथो फ्रियाव लांनो आदैयाबो जेहेतु खस्थ' खालामनानै फोनाय लोगोफोर बेनो आदैनि मुला बारिया आदैखौबो लादोना बियो थास' बिथ्रि आरो बियो नारजि गोरान आरो बियो थास' सैखानाय आदैया बेयाव मोजां जनानै जिरायनानै फानगासिनो बेखौ मालाय जिरायोना बे मुला मैगं खालामनानै फानो बेनि मैगं नारजि गोरान थास' बिथ्रि थालिर थास' सैनाय बियो जोंखौ मैथ्रु होनना बुङो बियो आदैनि मुला बिबार दा बेसे नांगौ दामा गासैबो बेखौबो लाबाय बेखौ आदैनिफ्राय लाबाय 10, 20, 30 बियो 20 मा 10 थाखा 20 थाखा 30 थाखा जाबाय नोंना नै लोगोफोर दिनैनि ब्लगाव बे आबैनि मैगंखौ बायबायबो लोगोसे जनानै सायखानाबो लाबाय रुमाव माने इमान थान्दा नालाय बासिबाय थानो बिराद दिगदार मोनो थान्दायाव बेयाव सान्दुंबो सायखा सान्दुंआबो जि बरिया ग्रोम नांगो बेनो जनो आराम मोनो आरो जिरायलायबाय